खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथाङा बर' आयदायाव राव दानस्लायनाय गिबि भारतनि जारिमिन सिगांनिफ्राय एडि 1300सिम गुबैयै द पेंगुइन हिस्ट्री अफ अर्ली इंडिया फ्रम द अरिजिन्स टू एडि 1300 बिजाबनि थाखाय 2020 मायथाइनि राव दानस्लायनाय आयदानि साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावनानै होबाय असमिया आयदायाव राव दानस्लायनायाव भारतीय संस्कृतिर वीति बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों दिगन्त विश्व शर्मा बिथाङा गिबि मन्त्रि हेमन्त विश्व शर्मा बिथांनि बिदा डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथाङा राव सोलायनाय गिबि भारतनि जारिमिन सिगांनिफ्राय एडि 1300सिम बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानायखौ बर' थुनलाइ आफादा दुंब्रुदै बरायदों सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारदों आमसुआ आसामनि दाब दाब जायगायाव अल आसाम माइनरिटिस स्टुडेन्ट इउनियना सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांनि मुसुखा सावनानै सोमावसारदों मख'नो गोनांदि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा माखासे सान सिगां लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि टेट आनजादनि थाखाय फोसाव बिलाइ फोसावदोंमोन आरो बे आनजादनि थाखाय मोन 27 जिल्लायाव आनजाद मिरु फोसावनानै होदोंमोन नाथाय मुस्लिमफोर बांसिनै थानाय जिल्ला जेरै बजालि बरपेटा गवालपारा धुबरी साउथ सालमारा मानकाचार करीमगंज आरो हाइलाकान्दि गासै मोन 7 जिल्लायाव टेट आनजादनि मिरु फोसावनानै होआखै जायखौ लानानै खुद्रिखांदों आमसुआ फोरमायथिदों दि बेफोर ओनसोला ओरैनो गोग्लैसोनाय ओनसोलखा बेनि अनगायैबो कभिड-19 नि थाखाय लकडाउन जानायाव सुबुंफोरा गोबां रांनि आंखालाव गोग्लैनो गोनां जादों बे बेलायाव 200-300 किल'मिटार जानथायसिम दावबायनानै आनजाद हैनाया गोरलै जानाय नङा होननानै फोरमायथिदों आरो सोरखारा मुस्लिमफोरनि सायाव गुबुन नोजोरजों नायनानै बे थांखिखौ लादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा आमसुनि अनगायैबो कंग्रेस दोलोनि एमएलए देबब्रत सैकिया बिथाङाबो आसाम सोरखारनि बे थांखिखौ लानानै सोंखारिदों गुबुन फारसेथिं बेफोर मोन 7 जिल्लायाव टेट आनजाद मिरु बानायैनि सायाव चिफ मिनिस्टारनि चिफ एडभाइजार बिथाङा फोरमायथिदों दि बेफोर मोन 7 जिल्लायाव आनजादनि समाव गोबां बेले बेजे खालामो बेनिखायनो बेफोर जिल्लायाव आनजाद मिरु खालामनो हाया बिथांनि बेबायदि बिबुंथि होनायनि सायाव आमसुआ फोरमान होनो थाखाय बिथोन होदों आरो बेफोर जिल्लायाव जुदि बेले बेजे जायाब्ला मोन 7 जिल्लानि रायजो राजाफोरनाव निमाहा बिनांगोन होननानैबो खुद्रिखांदों बिथांमोनहा टकिअ'आव जानाय अलिम्पिक्स आरो पेरालिम्पिक्सआव बाहागो लानाय गेलेगिरिफोरनि गेलेनायाव बाहायनाय मुवा बेसादफोरनि सायाव अक्सन एबा निलाम जागासिनो दङ निलामा थांनाय 17 सेप्तेम्बर प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि जोनोम सानाव जागायजेनदोंमोन आरो 7 अक्ट'बराव जोबहैगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि जोनोम सानखौ गोसोखांथि सान खालामनो थाखायनो इउनियन मिनिस्ट्रि अफ कालचारआ बे निलाम होनाय हाबाफारिखौ खुंदों मख'नो गोनांदि टकिअ'आव जानाय अलिम्पिक्स आरो पेरालिम्पिक्सआव देरहानो हानाय बिथांमोनहा गावसोरनि गेलेनायाव मोननाय मुवा बेसादफोरखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनो गिफ्टआव होदोंमोन बे गिफ्टआव होनायफोरनि सायावनो निलाम होनाय हाबाफारिया जागासिनो दङ निलाम होजानायफोरनि मादाव अलिम्पिक्सआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय बक्सार लाभलिना बरग'हाय बिथांनि आखायाव गानग्रा ग्लभ्स सनानि मेडेल देरहासारनो हानाय जेभलिन खुबैग्रा नीरज चोपड़ानि जेभलिन आरो इन्डियान वमेन्स हकी टीमनि गंसे हकी लावथि जेराव इन्डियान वमेन्स हकी टीमनि सिगनेचार दङ बिथांमोननि बे मुवा बेसादफोरा 10 कौटिसिम सौहैबाय बिथांमोननि अनगायैबो पेरालिम्पिक्सआव सनानि मेडेल देरहासारनो हानाय जेभलिन खुबैग्रा सुमित आन्टिल बिथांनि जेभलिनाबो 10 कौटिनि खाथियाव सौहैबाय अलिम्पिक्सआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय बेडमिन्टन गेलेगिरि पिभि सिन्धु बिथांनि बेडमिन्टन बेग आरो रेकेटआबो 9 कौटिसिम सौहैबाय बेनि अनगायैबो गुबुन गेलेगिरि बिथांमोननि मुवा बेसादफोराबो निलामि जागासिनो दङ रिपर्टनि बायदिब्ला बेफोर मुवा बेसादफोरखौ फाननानै मोननाय रांखौ नमामि गंगे मिशननि थाखाय बाहायनाय जागोन जाय गंगा दैमाखौ रैखाथि होनायनि थाखाय बाहायनाय जागोन बेफोर निलामाव होजानाय रांनि डाटाया पीएम मेमेन्टसनि वेबसाइटनि दासिमनि आपडेटनि सायाव बिथा खालामनानै होनाय जादों बिटिआर गोरोबथा जानायनि बोसोरनै जास्लाबियावनो मोननै हाथियार दैग्रा आफाद जोनोम जानाया जोबोद दुखुनांथाव गोजोननि थाखाय बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन नाथाय बिटिआरआव गोजोन नुनो मोननाय जायाखै क'क्राझाराव सानै ULB नि सोद्रोमा होनानै पुलिसआ गावथारलायबाय मुंफोरा फारियै क'क्राझार जिल्ला पाटगावनि सालगुरि गामिनि जोंसार मुसाहारि आरो मंगलजरानि जनक कुमार ब्रह्म ULB होनानै पुलिसनि एनकाउन्टार खालामनायखौ गनायनानै लानो हायाखै न'खरनि सुबुंफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा
गावथारजानाय जोंसार मुसाहारिनि बिसि बिफा आरो गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जोंसार मुसाहारिया ULBनि सोद्रोमा नङामोन। बिथाङा सानफ्रोमबो न'आवनो थायोमोन आरो दंफांनि फालांगि खालामनायजों लोगोसे अट' सालायनानै न'खरखौ खस्थ'यैनो बेङोमोन। जाथाय जानाय साननि साननैसो सिगांसो जौ लोंनानै सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आप्लागावआव एक्सिडेन्ट जादोंमोन। बेनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरदोंमोन आरो पुलिसफोरा फैनानै सानैखौबो हमनानै लानानै थांदोंमोन। बेखौ खौरां मोननानै जोंसार मुसाहारिनि बिफाया सेरफांगुरि पुलिस थानायाव खौरां लाहैदोंमोन आरो पुलिसआ बुंथिदोंमोन दि बिथांमोनहा दंफां फालांगि खालामनायनि थाखायसो हमजादों, बेनिखायनो सप्तासे उनावनो गगोन। क'क्राझारनि एडिशनेल SPनि बिथोन मोनाब्ला दा सख'नो हानाय नङा होननानै फोरमायथि हरदोंमोन। नाथाय बेबायदि बुंनायनि अखानायैनो अदेबानि मैयानो ससियेल मिडियाफोराव नुबाय बिथांमोनखौ एनकाउन्टार खालामबाय आरो बिथांमोनखौ ULBनि सोद्रोमा होननानै पुलिसआ फोसावदों। बेखौ लानानै न'खरनि सुबुंफोरजों लोगोसे रायजो राजाफोराबो गोबां दुखु मोननायखौ फोरमायथिदों। जोंसार मुसाहारिनि बिफाया फिसौ आरो बिहामजोखौ माबोरै दैदेनलांगोन बेखौ लानानै दुखु फोरमायथिदों आरो सोरखारखौ अनसुंथाइ होनो थाखाय खावलायहरदों। बिथांनि अनगायैबो रायजो राजाफोराबो फोरमायथिदों दि दुखुथिया गरिब न'खरनि सुबुंफोर, सोरबा खामला मावग्रा, सोरबा आबाद मावग्रा, सोरबा रिक्सा सालायग्राफोरखौ हमनानै ULB साजायनानै गावथारबाय थायोब्ला बर'फ्रा जोबस्रांलांगोन, बेखौ बर'फ्रा साननो हानाय जानांसिगौ होननानै दुखु फोरमायथिदों आरो गावथारजानाय बिथांमोनहा ULBजों जेबो सोमोन्दो गैया होननानैबो रोखा खालामदों। जोंसार मुसाहारिया बिसिजों लोगोसे 15 सानल' जानाय फिसा दंमोन। अनजालि बिसियाबो फिसायखौ ULBनि सोद्रोमा नङा होननानै रोखा खालामदों। थारैनो जुदि बिथांमोनहा ULBनि सोद्रोमा नङाबा सरासनस्रा सुबुंसोमोनबा बिथांमोनखौ नंखाय ULB साजायनानै एनकाउन्टार खालामनायनि हेंथायै सोर गसंगोन आरो बेबायदि गोजोन गैयै थासारिया माब्लासिम जागोन? गोबांनि गोसोआव गोबां सोंथि सोमजिखांदों। ULBनि सोद्रोमा होननानै एनकाउन्टार खालामनायनि सायाव क'क्राझार पुलिसआ फोरमायथिदों दि जाहारबारि, उल्टापानि आरो पाटगाव बेफोर ओनसोलफोराव रां खांबाय थानायखौ लानानै माखासे सुबुंफोरा क'क्राझार पुलिस थानायाव कमप्लेन होफैदोंमोन। बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया जागासिनो दंखायोमोन। बेयावनो ULBनि सानै सोद्रोमाफोरा 18,000 रां लानानै थांगासिनो होननानै खौरां मोनदोंमोन होननानै क'क्राझार पुलिसआ फोरमायथिदों आरो खौरां मोननाय बायदियैनो सेरफांगुरि पुलिस थानायाव चेकिं खालामनो बिथोन होदोंमोन। नाथाय चेकिं खालामग्राखौ नुनानै बिथांमोनहा गारिखौ गोख्रै सालायदोंमोन, बेयावनो एक्सिडेन्ट जादों। बेनि उनाव बिथांमोनहा खारनो नाजादोंमोन, नाथाय रायजो राजानि मददजों हमनो हादों होननानै क'क्राझार पुलिसआ फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि सोंनाय फिननाय लानायनि उनाव ULBनि सोद्रोमा होननानै बिथांमोनखौ मिथिनो मोन्दों आरो उल्टापानियाव अरायजोर नङै केम्प लुनानै सा 7-8सो ULBनि सोद्रोमाफोरा थादों होननानै बिथांमोनहा पुलिसफोरखौ लानानै थांदोंमोन। बेयावनो पुलिस आरो ULBनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गावलायलायनाया जादों। उनाव गावलायनाय जायगानिफ्राय बिसोर सानैनि गोथै देहाजों लोगोसे गंनै पिस्तल, माखासे ग्रेनेड बायदि मुवा बेसाद मोन्दों होननानै फोरमायथिदों क'क्राझार पुलिसआ। बारग' MLA रुपज्योति खुर्मीनि गोदान रुप। बे खेबाव राजखान्थिगिरिनि महर लायालासे साधु एबा मुनिनि महर लादों बिथाङा। गोदो गोदायनिफ्रायनो बिश्वकर्मानि सानाव धोरोमनि सायाव खालामबोनाय फावथिना दैस्य रत्नाकर मुक्ति लाभ फावआव गर्गमुनिनि फाव खालामदों बारग' MLA रुपज्योति खुर्मी बिथाङा। बे फावथिना दिन्थिफुंनाया मरियनीनि देबारापारा सारियालियाव मेजिक एप कमिटिनि बानजायनायाव खुंजादोंमोन। मरियनी बियाबनि रायजो राजाफ्रा ओनसोलनि दैदेनगिरि रुपज्योति खुर्मीनि फाव खालामनायखौ नायनो थाखाय लोब लोब थुबुर जादों, जायजों फावथिनाया आरोबाव मेहेरगोनांसिन जादों। मख'नो गोनांदि रुपज्योति खुर्मीया मरियनी बियाबनिफ्राय कंग्रेसनि MLA महरै खेबब्रैयै देरहासारनो हादोंमन। नाथाय देग्लाय BJP दोलोआव आखाइ हमनो थाखाय बिथाङा MLAनि बिबानखौ एंगारदों आरो BJPआव आखाइ हमदों। जाफिननो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिथाङानो फिन BJPनिफ्राय टिकेट लानानै MLAनि थाखाय बिसायख'थिखौ गेलेफिनगोन होननानै खौरां मोनबोबाय थानाय जादों। जाय हारिनि आखायाव हाथियार थायो बे हारिया जोबस्राङो, बेखौ बुंथिदों प्रमद बर'आ। क'क्राझार पुलिसआ ULB साजायनानै सानै लाइमोनफोरखौ गावथारनायनि सायाव प्रमद बर' बिथांनि बिबुंथि। बिथाङा बुंथिदों दि आयेननि बेरेखा खामानि मावोबा पुलिसआ गावनि खामानिखौ मावखागोनखा। 30-40 बोसोरनिफ्रायनो गोजोन गैयै थासारि नुबोदों, बेनिखायनो सासेबो सुबुंनि जिउ खहा जानाय आरो थरथिंसेबो थै गबावनायखौ लुबैला होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि खायसे सुबुङा सानो हाथियार लानानै गासैबो खामानिखौनो मावनो हायो, नाथाय हाथियारा गावखौबो फोजोबस्राङो, बेखौ साननो हानाय जानांगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। आरो जाय समाजाव आयेन बेरेखा हाथियार थायो, जाय हादराव आयेन बेरेखा हाथियार दङ, बे हादर एबा समाजा जोबस्रांलांगासिनो दङ होननानैबो फोरमायथिबावो बिथां प्रमद बर'आ।
गुबुन फारसेथिं पृथ्वीराज देबमेस बिथाङा बुंथिदों दि सोरखारा माबा मोनसे मोजां पलिसि लानानै फैनो नांगोन जाहाथे बेबायदि बर'फोरा एनकाउन्टार खालामजाबाय थाया। ULB नि मुङाव सानै लाइमोन गावथारजानायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि गोबां खस्थ'नि गेजेरजों NDFV-फोरखौ लाबोफिननानै बिटिआर गोरोबथा खालामबाय। बेनि उनाव आरोबाव NLFV जोनोम जाबाय। बिथांमोनखौबो खस्थ'नि गेजेरजों लाबोफिनबाय। आरोबाव ULB जोनोम जाबावबाय। आरो बिटिआरआव सानैखौ एनकाउन्टार खालामबावबाय। बेबायदिब्ला बिटिआरआव माब्ला गोजोना फैगोन होननानै सोंथि खालामो बिथाङा। लोगोसे बेफोरखौ होबथानो थाखाय सोरखारा मोनसे मोजां पलिसि लाबोनो नांगोन जायजों सुबुंफोरा फिथाइ मोनफुंनो हागोन। लोगोसे बर' लाइमोनफोराबो गोजोन सावरायलायनायनि सायाव फोथायनाय लाखिनो नांगोन आरो हाथियार दैनायनिफ्राय गोजानाव थानो नांगोन होननानै खावलायो बिथाङा। रायजो सभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय आसाम BJP-निफ्राय सर्बानन्द सन'वाल बिथांखौ सायख'बाय। आसामखौ लानानै गुबुन गंबा रायजोआव फैगौ 4 अक्ट'बराव जानो गोनां रायजो सभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय भारतीय जनता पार्टीनि मिरु बिसायख'थि आफादा आसाम आरो मध्य प्रदेशनि थाखाय बिजाथि सायख'बाय। BJP-नि मिरु आफादा आसामनि मोनसेल' मासिनि थाखाय बारग' गिबि मन्थ्रि एबा दानि मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ बिजाथि महरै सायख'बाय। 2021नि बिधान सभानि बिसायख'थियाव माजुलिनिफ्राय देरहासार जानो हानायनि उनावनो बिथांनो मदिनि मन्थ्रि आफादा मिरुनि मन्थ्रि बिबान होदोंमोन। बिनिखायनो मिरुनि मन्थ्रि महरै बिबान लाबाय थानो थाखाय सर्बानन्द सन'वाल बिथाङा रायजो सभानि बिसायख'थियाव देरहासारनाया जोबोद गोनांथि। मख'नो गोनांदि बिस्वजित दैमारी बिथाङा बिबान एंगारनायनि उनावनो रायजो सभानि मासिया लांदां जानानै दंमोन। बेनिखायनो आसामाव रायजो सभानि थाखाय उफ्रा बिसायख'थिया जाफिनगोन। 4 अक्ट'बराव जानो गोनां बिसायख'थिनि नमिनेशन होनायनि जोबथा खालारा 22 सेप्तेम्बर। गुबुन फारसेथिं BJP-आ मध्य प्रदेशनि मासिनि थाखाय डक्टर L. मुरुगानखौ बिजाथि महरै सायख'बाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।